Ay खोनागा दे मोनाय सोंनि खबरखौ खोनाका नी मुनासिन खबर तो हम टीवी तो दिल्ली तो बखेना देले न चेंगरा मेंगरा कक मोनायनि बोसाइरावनो नगसे हाब्रिलियाफो आंखे वानेस दं खाबंनि बागै मुनाय ने बुसाइर नगा हाब्लिया एरमान नाहानु जुनु चाया बो 100% मगल मुगुन सारि मुना एरमान नंग ब्लड ग्रुप चाया मामा चेंज खेबडी 100% चिसि दं गायसिनि ब्लाड ग्रुप जाया हिनै नोंखे तांगे माखै जाक बांबाय महा पानाय के दो जानता ओ कोकटा ते सदी हुर नानि को बनो बो काजे हुदा एके तो से बुरिना तो मा खामो इ आं बुरि सितरानो एमने ब्लाड ग्रुप जाया नि आय खोनागा दे मोनाय सोंनि खबरखौ खोनाका नी मुनासिन खबर तो हम टीवी तो दिल्ली तो बखेना देले न चेंगरा मेंगरा कक मोनायनि बोसाइरावनो नगसे हाब्रिलियाफो आंखे वानेस दं खाबंनि बागै मुनाय ने बुसाइर नगा हाब्लिया एरमान नाहानु जुनु चाया बो 100% मगल मुगुन सारि मुना एरमान नंग ब्लड ग्रुप चाया मामा चेंज खेबडी 100% चिसि दं गायसिनि ब्लाड ग्रुप जाया हिनै नोंखे तांगे माखै जाक बांबाय महा पानाय के दो जानता ओ कोकटा ते सदी हुर नानि को बनो बो काजे हुदा एके तो से बुरिना तो मा खामो इ आं बुरि सितरानो एमने ब्लाड ग्रुप जाया नि